हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै लोगोफोर आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों BTC सरकारनिफ्राय फैनाय थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रिनि बागैनो माखासे बाथ्राखौ बुंहरनो सानदों मानो होनोबा जोंनि नैबे BTC सरकारनिफ्राय थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि थाखाय गासै 1100निबो जोंहा साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैदोंमोन 1100निबो जोंहा बांसिन साख्रिनि भेकेन्सिया दङमोन जायनि थाखाय नोंथांमोना जेरै ग्रेड 4नि थाखाय नोंथांमोना इन्टारभिउखौ होनानै दोनजोबबायमोन थार्ड ग्रेडनि थाखायबो नोंथांमोना रिटन एग्जामखौ गासैखौबो नोंथांमोना होनानै दोनजोबबायमोन नाथायबा नोंथांमोना दिनैसिमबो रिजाल्टखौ नेगासिनो दङबाबो नोंथांमोना दिनैसिमबो रिजाल्टखौ मोननो हायाखै दा बेफोरनि बागैनो आं नोंथांमोननिसिम माखासे बाथ्राखौ बुंहरनो सानदों दा बेनिखायनो गासैबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासैबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो साख्रिनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो दा नोंथांमोना बे साख्रिनि एडभार्टाइजमेन्टखौ नुदों जानांगौ थांनाय 2024 मायथाइनि नभेम्बरनि 4 थारिखआवनो जोंहा बे साख्रिनि एडभार्टाइजमेन्टआ ओंखारना फैदोंमोन बे जाहैबाय थार्ड ग्रेड नन टेक्निकेलनि गासै साख्रिनि भेकेन्सिया बेहाय जोंहा दङमोन 372 ता जोंहा साख्रिनि भेकेन्सिया दङमोन 372 ता जोंहा साख्रिनि भेकेन्सिया दङमोन बेहाय जोंहा ग्रेजुएशननि थाखायबो दङमोन बेनिफ्राय ग्रेजुएशन विथ कम्पिउटार सार्टिफिकेट नोंथांमोननि थाखायबो दङमोन दा बेनिफ्राय हायर सेकेन्डारि लेभेल फरायनाय नोंथांमोननि थाखायबो माने ग्रेड 3 नि जोंहा साख्रिनि भेकेन्सिया दङमोन जायनि रिटन एग्जामखौ नोंथांमोना गासैबो होजोबबाय थांनाय बोसोरावनो जोंहा रिटन एग्जामा गासैबो जोबनानै थांजोबदों हायर सेकेन्डारि लेभेलनि बेबो जोबनानै थांदों ग्रेजुएशन लेभेलनि बिनि रिटन एग्जामाबो जोबनानै थांबाय आरो बेजों लोगोसेनो टेक्निकेलबो जोंहा माखासे भेकेन्सि दङमोन दा बेफोरनिबो गासैबो जोंहा रिटन एग्जामा थांनाय बोसोरावनो जोबनानै थांजोबदों नाथायबा नोंथांमोना थांनाय बोसोराव मानि रिजाल्टखौल' मोननो हादों नैबे ग्रेजुएशन नैबे ग्रेड 3 नि ग्रेजुएट लेभेलनि साख्रिनि रिटन एग्जामनि रिजाल्टखौल' नोंथांमोना मोननो हादों नाथायबा रिजाल्टखौ नोंथांमोना मोनबायबाबो दिनैसिमबो नोंथांमोना नैबे इन्टारभिउखौ होनो मोननाय जायाखै एबा इन्टारभिउखौ दिनैसिमबो लानाय जायाखै आरो बिनिफ्राय ग्रेड 3 नि हायर सेकेन्डारि लेभेलनिखौथ' दिनैसिमबो रिजाल्टखौ होनाय जायाखै आरो बेजों लोगोसेनो नैबे टेक्निकेल भेकेन्सिनि रिटन एग्जामनि रिजाल्टखौबो दिनैसिमबो बेखौ होनाय जायाखै जायखौ नोंथांमोना गोबांनो जायफोर माने पास जानानै दङ नैबे ग्रेजुएशन लेभेलनियाव दा बेखौ नोंथांमोना नेनानै दङ इन्टारभिउखौ माला लागोन बेखौ आरो जायफोर नोंथांमोना हायर सेकेन्डारि लेभेलनि रिटन एग्जामखौ होनाय दा नोंथांमोनाबो गोबां नेनानै दङ रिजाल्टखौ माब्ला मोननो हागोन रिटन एग्जामनिखौ माब्ला बायबाय जागोन इन्टारभिउ जागोन बेखौ नोंथांमोना नेगासिनो दङ साख्रिखौ माला होगोन दा बेफोरखौ नोंथांमोना नेगासिनो दङ थिग बेबायदिनो ग्रेड 4 नि इन्टारभिउखौबो नोंथांमोना डाबल होबाय जायफोर नोंथांमोना ग्रेड 4 साख्रिनि थाखाय इन्टारभिउ होनाय निस्सय नोंथांमोना गोसोआव दं जानो हागौ गिबियाव नोंथांमोना ग्रेड 4 नि थाखाय इन्टारभिउ होदोंमोन दा बिनि उनाव थांनाय बोसोराव नोंथांमोना आरोबाव ग्रेड 4 साख्रिनि थाखायनो माखासे जोंहा गोदान भेकेन्सि फैबावदोंमोन दा बिनि थाखाय इन्टारभिउआ जोंहा जाबावदोंमोन दा बे मोननैबो ग्रेड 4 नि इन्टारभिउनि रिजाल्टखौ नोंथांमोना दिनैसिमबो मोननो हानाय जायाखै दा मा खालामनो सानदों जोंनि नैबे BTC सरकार दा बेसो जोंहा मोनसे गिदिर कुइसन जानानै फैदों आं नोंथांमोननिसिम टटेल साख्रिनि भेकेन्सिफोरा बेसेबां दङमोन आं बेखौबो खोन्थाहरग्रोनो सानदों गिबियावनो दा बिनि उनाव नोंथांमोननिसिम माखासे बाथ्राखौ बुंहरनो सानदों एप्लिकेसन फिसफोरनि बागैबो नोंथांमोननिसिम आं बेखौ खोन्थाहरनो सानदों गिबियाव जोंहा थार्ड ग्रेडनि नैबे नन टेक्निकेल भेकेन्सिनि थाखाय IPO नि जोहै नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो नांदोंमोन जायनि थाखाय SC ST फोरनि थाखाय 200 रुपिसनि नोंथांमोना IPO दाननांगौ जानानै फैदोंमोन दा बेनिफ्राय जायफोर जेनेरेल केटेगरिनि OBC बिथांमोना 300 रुपिस IPO दाननानै बिथांमोना एप्लाइखौ खालामनो नांदोंमोन आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना मोनफ्रोमबो भेकेन्सिनि थाखाय आलादायै नोंथांमोना IPO दाननानै एप्लाइखौ खालामदोंमोन जेरै नोंथांमोना सोरबा मोननै मोनथाम बबेबा भेकेन्सिनि थाखाय नोंथांमोना सोरबाथ' मोननै मोनथामल' नङा मोनबासिम गाहाम 10थासिम गाहाम भेकेन्सिनि थाखाय नोंथांमोना एप्लाइखौ खालामदोंमोन अब्ला नोंथांमोना साननानै मोनसे भेकेन्सिनि थाखायनो जुदि 200 रुपिस होननानै नोंथांमोना IPO दाननांदोंबा जायफोर मोनबासिम गाहाम एप्लाइ खालामनाय मोनथाम मोनब्रै एप्लाइ खालामनाय दा बिथांमोना बेसेबां फैसा थांजादों जानो हागौ नोंथांमोना बेखौ साननानै नायबानो जाबाय आरो IPO खौथ' ओरैबायदि खस्थयै नोंथांमोना नागिरनानै एप्लाइखौ खालामनांदोंमोन दा बेखौ निस्सय नोंथांमोना बयबो गोसोआव दंजोबो जानो हागौ IPO खौनो माने मोननो थाखायमोन ओरैबायदि खस्थयैबाबो नोंथांमोना माने साख्रिनि थाखाय एप्लाइखौ नोंथांमोना खालामथारदोंमोन बहाबा गुवाहाटी तेजपुर थांनानै नोंथांमोना IPO खौ लायनानै एप्लाइखौ खालामदोंमोन दा बेथ' जाहैबाय दा बिनिफ्राय आरोबाव जोंहा नैबेहाय भेकेन्सि फैबावदोंमोन आं बिनि बागै खोन्थाहरनो सानदों
थांनाय बोसोरनि एप्रिलनि 4 थारिखआव जोंहा साख्रिनि एडभार्टाइजमेन्टआ आरोबाव जोंहा फैबावदोंमोन ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि थाखाय जेराव ग्रेड 3 नि थाखाय जोंहा 190 ल' नङा बे जाहैबाय ग्रेजुवेट लेभेलनि गोजौनिया 190 टा भेकेन्सि दङमोन दा बिनिफ्राय हायार सेकेन्डारि लेभेलनि ग्रेड 3 नि जोंहा 104 टा भेकेन्सि दङमोन बिनिफ्राय ग्रेड 4 नि थाखाय जोंहा 275 टा साख्रिनि भेकेन्सि फैदोंमोन दा बिनिफ्राय 2014 आव आरोबाव जोंहा ग्रेड 4 नि भेकेन्सि फैदोंमोन 31 आगस्ट 2024 आव जोंहा भेकेन्सि फैदोंमोन ग्रेड 4 नि थाखाय गासै 193 टा जोंहा भेकेन्सि दङमोन जायनि थाखाय जोंहा इन्टारभिउ गिबियावनो जादोंमोन बिनि उनाव नैबे 2025 आव फैनाय इन्टारभिउआ रिक्रुटमेन्टआ जोंहा थांनाय बोसोराव इन्टारभिउआ जादोंमोन बियो नभेम्बर ना मा मासाव जादोंमोन आं एक्जेक्टलि गोसोआव गैला दा जायखिजाया माने थांनाय बोसोराव इन्टारभिउआ जादोंमोन दा बेफोर साख्रिनि थाखाय नोंथांमोना बेसेबां माने पेमेन्ट खालामनांदोंमोन एप्लाइ खालामनाय समाव नोंथांमोना बेसेबां होनो नांदोंमोन आं बेखौबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा बेयो जोंनि थाखाय जोबोद इम्परटेन्ट नैबे अनलाइन एप्लाइ जादोंमोन जोंहा 2025 थांनाय बोसोराव फैनाय थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि थाखाय जायनि थाखाय नोंथांमोना मोनफ्रोमबो भेकेन्सिनि थाखाय एप्लाइ खालामनायाव मोनसे भेकेन्सिनि थाखायनो नोंथांमोना 200 रुपिस होनानै अनलाइन एप्लाइ नोंथांमोना खालामनो नांदोंमोन आरो बेहाय जीएसटी माबा माबिया इनक्लुड गैबावसो बेहाय दाजाबा 200 नि बारा जाबावदोंसो नोंथांमोना अनलाइन पेमेन्टआव दा बेनिखायनो नोंथांमोना सोरबा मोननै मोनथाम साख्रिनि थाखाय भेकेन्सि बेबायदि एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोना ग्रेड 4 आवबो थिग बेबायदिनो नोंथांमोना सोरबा मोननै मोनथाम बेबायदि एप्लाइ खालामदोंमोन जायनि थाखाय नोंथांमोना मोनसे भेकेन्सिनि थाखायनो 200 बेबायदि होना नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो नांदोंमोन नाथायबा जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा जाहैबाय दिनैसिमबो नोंथांमोना साख्रिनि रिजाल्टखौ मोननो हानाय जायाखै नोंथांमोना एप्लाइनि मुङावथ' फैसाखौथ' गारबाय बेथ' थांबाय बाथ्राया एप्लाइनि मुङाव फैसाखौथ' लांखायोआनोसै जों बेखौ बयबो मिथिखागौ बेहाय रावबो बेखौ जेबो साना एप्लाइनि मुङाव एप्लिकेसन फिसखौ माने गोबां माने रिक्रुटमेन्ट बर्डफोरानो बेबायदि फैसा लांखायो दा बेखौथ' जोङो जेबो सानबावासो नाथायबा फैसा लांनानै रिटेन एग्जामखौबो खालामबाय जोबोद मोजांनि बाथ्रा रिटेन एग्जामखौ खालामखांनायनि उनाव इन्टारभिउखौ खालामखांनायनि उनाव नाथायबा दिनैसिमबो साख्रिनि बागै जेबो इनफरमेसन गैया जेबो आपडेट जोंनिसिम ओंखारना फैयाखै दा बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा नंगौना नङा नोंथांमोना एसेबां खस्थ'यै फरायनानै हरसा नोंथांमोना फरायनानै रिटेन एग्जामखौ होबाय थार्ड ग्रेडनि थाखाय ग्रेजुवेट लेभेल हायार सेकेन्डारि लेभेलनि थाखाय टेकनिकेल माखासे भेकेन्सिनि थाखाय नाथायबा दिनैसिमबो नोंथांमोना रिजाल्टखौ होजायाखै दिनैसिमबो नोंथांमोननिसिम जेबो साख्रिनि आपडेटखौ हराखै दा बेयो जोबोद मोनसे दुखुनांथाव बाथ्रा नंगौना नङा नोंथांमोना बेखौ साननानै नायबानो जाबाय आरो गेजेर ससेयाव जों बेखौ खोनानो मोनबाय केन्सेल माबा माबि खालामगोन बायदिसिना खोनाबाय केन्सेल खालामैया बिटिसि सरकारनि बाथ्रा जाहैबाय नाथायबा केन्सेल खालामोबाबो लाइमोनफ्रा जा एप्लाइनि मुङाव फैसा नोंथांमोना लांदोंमोन बिटिसि सरकारा सिगाङाव सोरनि सरकारमोन बेखौथ' बयबो मिथिखागौ प्रमद बर' बिथांनि सरकारनि समाव एप्लाइआ जोंहा गासैबो जाजोबदोंमोन दा बेखौ दानि गोदान सरकारा इलिगेल माबा माबि होननानै जेनेबा केन्सेल खालामगोन माबा माबि थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडनिया जेराव रिजाल्टखौनो होआखै जेराव इन्टारभिउखौनो लायाखै साख्रिखौनो जेराव होआखै दा बेखौ बोरै इलिगेल माबा माबि होनदों दा बेखौबो माने हमनोनो हाया दा जेखियानो जायामानो थांनाय प्रमद बर' सरकारनि समावबो बिथांमोना ओरैबायदि गाज्रि खामानि मावलांदों होननानै बेखौ बुंनो नांगोन साख्रिनि बेलायाव दै बिथांमोना साख्रिनि एडभार्टाइजमेन्टखौ 2024 मायथाइयावनो होदों नाथायबा साख्रिनि बिथांमोना एपइन्टमेन्टखौ माने होलांनो हायाखै गावसिनि सरकार दानाय समाव थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनिखौ बियो मोनसे बिथांमोननि थाखाय माने गाज्रि बाथ्रा होननानै बेखौ बुंनो नांगोन बिथांमोना जोबोद मोनसे गाज्रि मावलांदों नैबे साख्रिनि बेलायाव थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनियाव बेखौ बुंनो नांगोन आरो बिनिफ्राय 2025 एप्रिलनि 4 थारिखआव बिथांमोना आरोबाव एडभार्टाइजमेन्ट होबावबाय थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि थाखाय दा बिनि साख्रिखौबो बिथांमोना होलांनो हायासै दा बेयो आरो दा बिनिफ्राय गोदान जोंहा सरकार दायो जाबाय गोदान सरकार जानानै दायो बिथांमोना नोंथांमोननिसिम बुंदों केन्सेल माबा माबि बाथ्रा बेबायदि ओंखारलाबायदों केन्सेल जामारगोन ना माखो दा बिनि बागैबो जेबो खबर गैया जुदि केन्सेल खालाममारबायबा नैबे थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि साख्रिखौ जेराव बिनि रिटेन एग्जामावल' जादों ग्रेड 4 नि जोंहा इन्टारभिउ जाबाय दा बेयो जुदि केन्सेल खालाममारबायबा जोंनि नैबे बिटिसि सरकारा दा बे एप्लाइनि मुङाव बिटिसि सरकारा लाइमोनफोरनिफ्राय जेसेबां थाखा फैसा लांदोंमोन एप्लिकेसन फिसनि मुङाव दा बेखौ गासैबो रिफान्ड खालामना होनो नांगोन मानो होनोबा लाइमोनफोरनिफ्राय बेबादि साख्रिनि मुङाव फैसा लांना थांनाया मोजां जायाखै साख्रिखौ मोनगोन होननानै जेनेबा एप्लाइ खालामबाय मोजाङै फरायनानै रिटेन एग्जामबो होबाय हर सान खस्थ' खालामनानै दा बेखौ खस्थ'खौ जुदि बिटिसि सरकारा नुहुराखैबा दायो बे जोबोद मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जागोन आं बेखौ नोंथांमोननिसिम बुंहरनाय जायो मानो होनोबा दिनैसिमबो जेबो खबर गैया लाइमोनफ्राबो दायो माने गोबाङानो फेसबुकावनो जा जेखिनि जाया ससियेल मिडियावनो दा जाया माने बेहाय दायो सोंखारिगासिनो दङ बोरै बहा थांखो बिटिसि सरकारनि थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि साख्रिनि रिजाल्ट लानानै ग्रेड 4 नि रिजाल्टआ बहा थांखो जेराव नोंथांमोना
माने लाइन जानानै सान्दुं गोसायाव इसेबां इन्टारभिउ नोंथांमोना खस्थ'यै होबाय दा बिनि रिजाल्टखौ निसय नोंथांमोना मोननो लुबैगोन नाथायबा बे रिजाल्टनि बागै जेबो आपडेट गैया जोंनि नैबे BTC सरकारनिफ्राय दा बेयो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा आरो मानि थाखाय बेबादि खालामदों बेखौ जेबो बुंनो हाला आरो जुदि केन्सेल खालामोबा आंथ' बेखौ बुंखायो BTC सरकारनिसिम जेसांखिनि माने एप्लिकेसन फिसनि मुङाव फैसाखौ लाना थांदोंमोन BTC सरकारा बेखौ माने हरजोबनो नांगौ पार्टि बबे पार्टिनि सरकारजों जेबो बेहाय खोथा गैया फैसाथ' लांदों BTC सरकार नङा होमबा साख्रिनि एप्लाइनि मुङाव दा बेखौ गासैबो BTC सरकारा रिफान्डखौ हरजोबनो नांगोन केन्डिडेटफोरनि बेंक एकाउन्टआव आं बेखौ नोंथांमोननिसिम बुंहरखायो आरो मानो होनोबा साख्रि बाख्रि गैजायै आनएमप्लयड इयुथफोरनिफ्रायसो जुदि एप्लाइनि मुङाव बेबायदि बुरजा फैसा लांनानै साख्रिखौ केन्सेल खालामनानै एप्लिकेसन फिसनि फैसाखौबो जुदि रिफान्ड खालामाबा बेथ' जोबोद दुखुनांथाव बाथ्रा साननो गोनां बाथ्रा बियो दा बेनिखायनो नोंथांमोनखौ आं बयनिसिमबो खावलायहरनाय जादों लाइमोनफोरखौ जायफोर नोंथांमोना साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन रिटेन एग्जाम होदोंमोन इन्टारभिउ होदोंमोन ग्रेड 4 नि थाखाय नोंथांमोना गासैबो ससियेल मिडियायाव बेफोर साख्रिफोरनि बागै नोंथांमोना कुइसन खालामबानो जाबाय जोंनि नैबे BTC दानि गोदान सरकारखौ निसय नोंथांमोना माबा मोनसे नङा माबा मोनसे आपडेटखौ मोनगोन बादिखौ आं सानदों नाथायबा बेबादि केन्सेल खालामनाय बाथ्राया हले मोजां नङा जुदि रिभाइज खालामनांगौबा रिजाल्टखौ रिभाइज खालामना होबानो जाबाय नायबिजिरफिनबानो जाबाय नाथायबा साख्रिखौ जुदि केन्सेल खालामारोबाथ' माने एप्लिकेसन फिसनि फैसाखौ बिथांमोना रिफान्डखौ खालामनो नांगोन गोबां गासै माने 50,000नि खाथियाव बेबायदि होननानै जों मिथिना मोननाय जादों एप्लाइ खालामनायखौ दा बे 50,000नि खाथियावबा सासे मानसियानो मोननै मोनथाम भेकेन्सिनि थाखाय एप्लाइ खालामदों जेराव दा बेनिखायनो BTC सरकारनिसिमथ' गोबां फैसा थांखादों एप्लिकेसन फिसनि मुङाव आं बेखौथ' थोंजोङैनो बुंहरनो नांगोन जेराव सासे मानसिनावनो जुदि 200 गाहाम बेबायदि फैसा लायोबा मोनसे भेकेन्ट पस्टनि थाखाय दा मोननै मोनथाम भेकेन्सिनि थाखाय सासे मानसियानो एप्लाइ खालामदों दा अब्ला सानना नायदो सासे मानसियानो एप्लाइ खालामनायावनो 600 गाहाम 1000 गाहाम सोरबाथ' गारदों जानो हागौ दा बेबादि गारोबा सासे मानसियानो गासै 50,000नि खाथियाव जेराव मानसिफोरा एप्लाइ खालामदोंमोन अब्ला सानना नायबानो जाबाय नोंथांमोना हिसाब खालामना नोंथांमोनाबो नायबानो जाबाय BTC सरकारनिसिम बेसेबां कौटि थाखा थांदों जानो हागौ नैबे एप्लिकेसन फिसनि मुङावनो एप्लिकेसन एप्लाइ खालामनाय समावनो दा बेखौ नोंथांमोना बयबो बुजिना मोनबाय जानांगौ बे आपडेटआवथ' जेबो गैया होननानै बेखौ बुंनो नांगोन आपडेट होननानैसो आं नोंथांमोननिसिम भिडिअखौ लाबोनाय जादोंमोन नाथायबा जेबो आपडेट गैया बे भिडिअआ जाहैबाय BTC सरकारनिसिम आंनिसिम मानि थाखाय बेबादि बिथांमोना खालामदों स्टुडेन्टफोरनि लाइफजों बिथांमोना मानि थाखाय गेलेदों सोरनियाबा बैसोफ्रानो बारग'लांलाय लांसिगोन दा बेफोरखौ नोजोर बोगोन ना बोआखै बिथांमोना दा बेफोरखौ एसे गोख्रैनो रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ खालामलायोबा BTC सरकारा जोबोद मोजां जागौमोन आरो जा गोदान बिथांमोना भेकेन्सि फैगोन होननानै बुंदों थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि थाखाय नाथायबा दिनैसिमबो जेबो एडभार्टाइजमेन्ट फैनायखौ नुनो मोननाय जायाखै मानि थाखाय एसेबां लिजै जोंनि नैबे BTC सरकार खामानिखौ मावथाय साख्रिनि रिक्रुटमेन्ट प्रसेसनि सायावबा दा बेखौ जेबो बुंनोनो हाला थांनाय जा प्रमद बर' बिथांनि सरकारमोन दा बिथांमोनाबो सरकार जाजेननायनिफ्रायनो बुंबाय थाबाय 5,000 थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि थाखाय साख्रिनि भेकेन्सि दङ होननानै फैगासिनो दङ होननानै 5 बोसोर थांबाय इलेक्सन खाथि इलेक्सननि सिगांनो बिथांमोना साख्रिखौनो होलांनो हायासै थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनिखौ दा बिथांमोनाबो जोबोद माने साख्रिनि बेलायाव मोजाङै खामानिखौ मावलाङाखै होननानै बेखौ थोंजोङैनो बुंनो नांगोन सिदा बेहाय जेबो फिल्टार गैया आंथ' नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरखायो दा बेनिफ्राय जोंनि नैबे BTC सरकारा दायो फैलायबाय नै BPF दोलोनि दैदेननाय BTC सरकारा दा बिथांमोनाबो मा खालामनो सानदों जेबो दिनैसिमबो खबर गैया साख्रि बाख्रिनि बागै दा जुदि बबेबा मोनसे साख्रिनि रिक्रुटमेन्ट प्रसेसआव जुदि इलिगेल जादोंबा बेखौ गोख्रैनो इनभेस्टिगेसन खालामनानै बेनि बागै थाबैनो रिजाल्टखौ होनांगौ जेनेबा इनभेस्टिगेसनाव मा मोनखो सोर इलिगेलै साख्रि मोनखो माखो दा बेफोरखौ गोख्रैनो बिथांमोना खामानिखौ मावनानै होयोबा मोजां जागौमोन जेनेबा सोरबा इलिगेलै साख्रि मोनदोंबा बे खाटा जागोन दानजागोन सोरबा जेनुइनै साख्रिखौ मोनदोंबा बिथांमोननि साख्रि थागोन दा बेबादिल' खोथाखौ जोङो खोनानो मोननाय जायो BTC सरकारनिफ्राय नाथायबा माब्ला बेफोर जेनुइन साख्रिखौ मोनगोन माब्ला जायफोर इलिगेलफोर बिथांमोननि साख्रिया दानजागोन दा बेफोरनि बागै दिनैसिमबो माथो माने 100% कनफार्मेशन निउसखौनो जोङो मोननो हानाय जायाखै दा बेफोर जोबोद साननो गोनां बाथ्रा आरो दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बयनिसिमबो नोंथांमोननिसिम बयनिसिमबो खावलायो नोंथांमोना ससियेल मिडियायाव गासैबो बेफोरनि बागै सोंखारिबानो जाबाय नोंथांमोननि बैसोआबो दिन बाय दिनफा बारगासिनो दङ नालाय दा बेनिखायनो रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ थाबै नोंथांमोनाबो जाजानो लुबैबानो जाबाय साख्रि बाख्रि आजिखालि साख्रि बाख्रि थाबासो रेसपेक्टआ मोनो नोंथांमोना बेखौबोथ' बयबो मिथिखागौ जानो हागौ दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ बुंहरनाय जाबाय डाइरेक्ट आंना BTC सरकारनिसिमसो थांबाय बाथ्रा बुंनाया हले नोंथांमोननि थाखाय जेबो आपडेट गैया थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि साख्रिनि थाखाय एसे उनाव मा जायो दा बेखौ बुंनो थांला दा जेखियानो जाया आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ बुंहरनाय जाबाय माबाफोर जुदि गोरोन्थि जाबायबा आंनिया बाथ्रा बुंनायाव नोंथांमोना निमाहा होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय एसे रागा जोंनानै दङ आंबो जेबो आपडेट गैया मा गैयानि
केन्सेल बायदिसिना खोनाबायल' थायो थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनिया जेराव रिजाल्टबो होआखै माबो होआखै साख्रिनि एपइन्टमेन्टखौनो जेराव होआखै दा बेखौ बोरै केन्सेल खालामनायनि बाथ्रा माबाफोर जुदि इलिगेल बहाबा ससेयाव जादोंबा दा बेखौ बिथांमोना रिभाइसफोर होनो हायोना रिजाल्टफोरखौ बायदिफोरखौ दा बेफोरखौ मानि थाखाय बिथांमोना मावाखै बेबो मोनसे साननो गोनां बाथ्रा फुल पिक्सारखौ बिथांमोना खोन्थाहरबा जायो मानि थाखाय केन्सेल खालामनो नागिरदों जुदि केन्सेल खालामोबा आरो केन्सेल खालामनो खालामाखै दा बेखौबो मिथिना मोनाखै दा बेनिफ्राय फरेस्टार 1 फरेस्ट गार्ड BTC सेक्रेटारि जायफोर माने साख्रि मोनलांबाय दा बिथांमोनाबो सेलारिखौ मोनगोन ना मोनाखै दिनैसिमबो थिग गैया दा बेनिफ्राय बिथांमोननि साख्रिनिया इलिगेल जादों माजों बेबादिथ' जोङो सिगांनिफ्रायनो खोनाबाय थादों नाथाय बा BTC सरकार दिनैसिमबो मानि थाखाय बिनि बागै इनभेस्टिगेसना दिनैसिमबो जोबाखै बेबो मोनसे बाथ्रा इनभेस्टिगेसन खालामदों माबा माबि होनबाय थादों नाथायबा दिनैसिमबो बेनि माबाया आपडेटआ मोजाङै ओंखारना फैयाखै दा बेखौ बोरै जानांगौ जाखो फैसा जानानै साख्रि होनाय बायदिसिना जों बेखौथ' खोनाबाय थादों सिगाङाव ससियेल मिडियायाव गोबाङानो सोंखारिदों नालाय जेनेबा बेबायदि फैसा बिदोंमोन मादों होननानै जोङो गोबां मानसिनिफ्राय खोनानो मोन्दों नाथायबा बेफोर नंमारगौना नंमारा दा बेफोरखौ मोजाङै BTC सरकारा बिजिरनायनि बाथ्राखौ बिथांमोना मानो दिनैसिमबो मावफुङाखै बे मोनसे साननो गोनां बाथ्रा आरो दा जेखियानो जायामानो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनिफ्राय जा माखासे बाथ्राखौ बुंहरनाय जाबाय दा बे भिडिअआवनो बेखिनियानोमोन गोजोन्थों बाथ्राया एसेबांनो बुंनो लावलांबाय थागासिनो नङा जे मायाबासो ओंखारलांगासिनो दङ बारा दा लास्टाराव माखौबासो बुंफ्लांलाहरनो हागौ आंनिया दा बेनिखायनो बेखिनियावनो आं बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों